खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि जाहाथे भिडिअखौ थाबैनो सिगांग्रो मोनग्रोनाय बायदियै। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ मैया गुवाहाटीआव फैबाय आरो दिनै चिराङाव दावबायफैगोन। मोनसे नखराव आलासि जानो गावनि लोगोनाव आलासि जानो फैगोन। बिथाङा बे बाराव इलेक्सननि थाखाय फोसावदिंनायनि थाखाय फैनाय नङा। बिथाङा आलासि हिसाबैसो फैगोन जोंनि बे चिरां जिल्लायाव। बर' हारिनि गेजेराव हाबा जाखानाय हिनजाव मानसिया खारनायनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांगासिनो दं। मैया कक्राझार जिल्लानि बिसमुरि थानानि सिङाव थानाय महनपुर गामिनि बावथिना नार्जारि, अनसुलि बिजि, असिला नार्जारिया थांनाय 8 फेब्रुवारि 2021 अक्ट'खालि फुंनि 11 रिंगायाव गावनि बिखुनजोजों गावजों इउनियन बेंकनि सेक्रेट नाम्बार लायनो होननानै ओंखारलांनाय समावनो गावनि बिखुनजोजों लामायाव ससेनिफ्राय गावस्रालायो आरो बेनिफ्रायनो लोगो मोनलायाखै आरो बेनिफ्रायनो न'आव फैफिननाय जायाखै आरो बेनि थाखाय जेबो खौरां मोननाय जायाखै। नोंथांमोना 8011677873 नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन आरो खेबसे बुंबावनो 8011677873 आरो मोनसेया जाहैबाय 9957231649 आरो खेबसे बुंबावनि 9957231649 बे नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन नोंथांमोना सोरबाफोर खौरां मोनदोंबा। बे गोमानाय मानसिया दासिमबो न'फारसे फैफिनैयाव गोबां दुखु मोनदों। गावनि फिसायजों लोगोसे गासैबो नखरनि मानसिफोरा आरो नोंथांमोना बे फन नाम्बार होनायाव खिन्थाहरनो हागोन खौरांफोर मोनबाय बायोबा। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो जे गावनि टुइटार एकाउन्टआव माने फैगौ 1 मार्चनिफ्राय कर'नानि भेक्सिन होनांला, जेराव गोजाननिफ्राय फैनाय ट्रेनजों फैनाय, फ्लाइटजों फैनायफोरखौ कर'ना टेस्ट खालामनांगौनि गोनांथि गैला। मानो होनबा जोंनि आसामाव बारा कर'नानि बेमाराव गोग्लैसोनाया बारा गैला, खमायनायनिफ्राय खमायगासिनो दङ आरो कर'ना भाइरासआ जोंनि आसामाव बाङाइ जाबोनायनि थाखायनो कर'नाखौ टेस्ट खालामनांगौनि गोनांथि गैला होननानै बुंदों गावनि टुइटार एकाउन्टआव बिथां हिमन्त बिश्व शर्माया। फरुखाबादआव सासे बिमायंआ सासे 5 बोसोरनि गथ'खौ बिसिनायाव हासुनायनि थाखाय बुथारदों। जायगानि मानसिया फोरमायनाय बायदिब्ला बिसिनायाव हासुनायनि थाखाय बुथारदों। बिमायंआ बे हासुनाय जिफोरखौ सिखोन-साखोन खालामनांदों एबा सुनांदों एबा फोसाबनांदों। बिनि थाखायनो बियो बुदोंमोन आरो बे बुनायावनो बुयै थैलायजासे बुनानै होदों बे गथ'खौ। बे गथ' बुथारनायखौ बिफाया हाग्रायाव गारनानै दोनहैयो आरो गथ'नि बिगुमाया पुलिसनो केस होनायाव पुलिसफोरा बिमायंखौ सन्देह खालामनायाव बिमायंआ सोंनायाव गासिबो बाथ्राफोरखौ खिन्थायो आरो बिमायंखौ पुलिसआ हमनानै लानानै थाङो। लोगोसे बिफाखौबो पुलिसफोरा दायनिगिरि हिसाबै हमनानै लानानै थाङो। पुलिसफोरा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीआ बिटिसिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै मैया बिटिसिनि मावख' अफिस एबा बिटिसिनि मोनसे खामानि मावग्रा जायगायाव बिटिसिनि जोनोम सान फालिदों। 18
बोसोर जाबाय बि टि सिनि खुंथाया। बेखायनो बिथांमोना बि टि सिनि सान मोनसे हाबाफारि लानानै फैदों आरो बेवहाय बि टि सिनि मुङै बिबार बावदों आरो बड'फानि नामाव बिबार बावदों। लोगोसे बर' हारिनि जोहोलावफोरनोबो बिबार बावनानै होदों। बिथाङा बि टि सिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीआ